बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कलबारि गामियाव एनडिए बिसनि दैदेनगिरिफोरखौ रायजो राजाफ्रा बरायदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा फरायसालिमानि सनाथि मायथाइ फोरबोनि जागायजेननाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि सामुहाथाय बाथौ आश्रम एमइ स्कुलखौ माना जाग्रानि मैदेर फालोआ गाग्लोबदों। बर'नि थामथि गोरोबथानि उनावनो थांनाय 30 फेब्रुआरि खालाराव गुवाहाटीआव एनडिए बिया हाथियार गथायबाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय कलबारि गामियाव एनडिए बिसनि दैदेनगिरिफोरखौ रायजो राजाफ्रा बरायदों। मानगोनां मिडिया नोंथांमोननिसिम गोजोननाय थाबाय। नैथियावहाय बे कलबारि हालामाव नुजाफैनाय बर' रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावनाय थाबाय। आंखौ दिनै वेलकाम होम सेरिमनियावहाय एसेबां ग्लोम ग्लोमै फैनानै दुखु खस्थ'जों बरायफैदों। जोंनि दुखु खस्थ'आथ' बिदिनोसै। जेब्ला जों आफादाव थांदोंमोन, आफादनि थांखिखौ लानानै बे समनिफ्रायनो जोंनि दुखु खस्थ'आ जागायजेनदोंमोन। दुखु खस्थ'खौ लानानै जों बेसेबांबा हाग्रा बंग्रा सवाइ लेवार बेरलाव जिबौ बेफोरनो जोंनि लोगो होननानै हाग्रा बंग्रायानो जोंनि लोगो साननानै जोङो नैबे 17 बोसोरखौ जों बारबोबाय। भारत सरकार आरो बर'नि सोमावसारारि आफादनि गेजेराव बिटिआर गोरोबथा जानायनि उनाव आसाम नाङैनो बरायनाय बायदि बाक्सानि कलबारि गामियावबो थांनाय 4 फेब्रुआरि खालाराव खाम सिफुं जथा दामनानै बरायनाय जायो। बे बरायनाय हाबाफारियाव एनडिए बिसनि गाहाय नेहाथारि बिआर फेरेंगा बिथाङा नुजाथि आरो बेजों लोगोसे सा 10निबो बारा एनडिए बिएसनि दैदेनगिरिफोरा बाहागो लायो। जाय बिथांमोना जोंखौ दाव दाव खालामनानै दिनै बरायना लाबोदों, बिथांमोननिसिम जोङो जोंनि आफादनि जानानै हामलायथि आरो खुलुमनाय बावहरदों। लोगोसे दुलाराय जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय बर' रायजो राजाजों लोगोसे गुबुन गुबुन हालामनि बर' रायजो राजानिसिमबो जोंनि गदायैब्लाबो एबा एसे उन जाब्लाबो जों गोदान बोसोरनि हामलायथिखौ बावहरनायजों लोगोसे जोङो खौसेयै बर' हादोर बर' रायजोनि मिजिं खालामनानै जा डेभेलपमेन्ट लाबोनो थाखाय बिटिआर सुक्तिखौ खालामबाय, बिनि दफाफोरखौ मावफुंनो जों साफ्रोमबो बर' रायजो राजायानो सांग्रां जानांगोन आरो जानजि खानांगोन। बेखौ मिजिं खालामनानै साफ्रोमबो बर' रायजो राजानिसिमबो जोङो खावलायनाय बावहरबाय आरो मिजिं खालामहरबाय। हाग्रायावदि एसेबां गोबाव दावहा नांबाय, बेयाव माबायदि जेंना जेंसि जाबोनाय बेखौ रायजोफोरनिसिम मा फोरमायगोन? गावनि जिउ आरो मोदोमा गावनि थाखायल' होननानै साननाय जोंनि मावथि दावहारु लोगो बिथांमोननि सिगाङाव एबा गोरबोआव गैयामोन। बेखायनो लेवार बिलो जिबौ सान्दुं अखा गासैखौबो जोङो नेवसिनानै बर' हारिनि थाखाय दावहायाव नांसोमनानै दङमोन आरो हाग्रायानो जोंनि न'मोन, बेखौ जों गनायनानै लानो हादोंमोन। जोंनि खौरांगिरिनि सिगाङाव बिआर फेरेंगा बिथाङा ओरैबायदि फोरमायथियो। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल लिमारिनि रिपर्ट, बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा फरायसालिमानि सनाथि मायथाइ फोरबोनि जागायजेननाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। আজি আমাৰ বৰমা মহাবিদ্যালয়ৰ আমাৰ যিটো 49 বছৰ কমপ্লিট হৈ গ'ল, এই উদ্দেশ্য লৈ অৰ্থাৎ আমি 50 বছৰত কৰি দিলোঁ বৰমা কলেজে, আৰু এই কাৰণে আমি সোণালী জয়ন্তী বৰ্ষ আজিৰ পৰা আৰম্ভ কৰিলোঁ। আজি লগতে সোণালী বৰ্ষ আৰম্ভণি কৰাৰ লগতে আমাৰ যিটো অডিটৰিয়াম হ'ল প্ৰেক্ষাগৃহ, এই প্ৰেক্ষাগৃহটো আমি বহুত বছৰ ধৰি কমপ্লিট কৰিব পৰা নাছিলোঁ। এই বছৰ আমাৰ কমপ্লিট হ'ল, আৰু কমপ্লিট হোৱাৰ কাৰণে সেইটো আজি আমি আমাৰ BTCৰ ডিৰেক্টৰ অফ এডুকেশ্যন বৰগাৰী ছাৰৰ দ্বাৰা আমি উদ্বোধন কৰিলোঁ। थांनाय 5 फेब्रुआरि खालाराव सानसेनि बायदिसिना गाबगोनां हाबाफारिजों बरमा कलेजनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि जागायजेननाया जोबनानै थाङो। फरायसालिमानि फिरफिला बिरहोयो बरमा फरायसालिमानि गोरायुं डक्टर टिकेन चन्द्र दास बिथाङा। दिनैनि बे सानसेनि हाबाफारियावनो गोबाव समनि उनावब्लाबो बरमा फरायसालिमानि अडिटोरियाम नब्लांखौ बेखेवनानै होयो बिटिसिनि लेङाइ गाहाय मावख' सोद्रोमा मुस्रि खाम्फा बरगयारी बिथाङा। আমি সোণালী জয়ন্তী বৰ্ষৰ যিটো আমাৰ আৰম্ভণি, এই আৰম্ভণিটো ভট্টদেৱ ইউনিভাৰ্চিটিৰ ভাইচ চেঞ্চেলৰ ডক্টৰ বীৰেঞ্চি কুমাৰ দাসক মাতি আনিছিলোঁ মানে চিফ গেষ্ট হিচাপে, আৰু লগতে ইনগৰেট হৈছে তেখেতে আহি সুন্দৰকৈ 100 এগছি চাকি জ্বলাই আজি আমাৰ সোণালী জয়ন্তী বৰ্ষটো উন্মোচন কৰে।
जागायजेननाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनो हादोंमोन बटदेब मुलुगसोलोंसालि बजालिनि भाइस चेन्सेलर डक्टर बिरिन्सि कुमार दास बिथाङा आयदिनि दिहानाम आरो धोरोमारि बाथौ आरजबो गाबनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। जोबथारनायाव मोनाबिलियाव गासै गं 50 आलारि बाथि फोजोंनायजों हाबाफारिया जोबनानै थाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि सामु हाथाय बाथौ आश्रम एमइ स्कुलखौ माना जाग्रानि मैदेर फाला गाग्लोबदों। थांनाय 2 फेब्रुआरि खालारनि हरनि 3 रिंगासोआव फरायसालिनि दरजा खिरखिफोरखौ मैदेर फालोआ सेफायलांजोबनानै फरायसालिनि गोबां खहा खालामलाङो होननानै खौरां मोननाय जादों। खहा खालामलांनायफोरखौ फाहामनानै होफिननांगौ होननानै बाथौ आश्रम फरायसालिनि फोरोंगिरिफोरा हाग्रा बिफाननिसिम बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों फोरमायथि हरदों। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बर'नि थामथि गोरोबथानि उनावनो थांनाय 30 फेब्रुआरि खालाराव गुवाहाटीयाव NDABआ हाथियार गथायबाय। আপোনালোকে সহায় কৰক মই সেইটোকে কামনা কৰিছোঁ। আৰু BTC বাহিৰত যিটো এটা কাউন্সিল ৱেলফেয়াৰ কাউন্সিল আমি পাবলৈ সক্ষম হৈছে, নিশ্চয় BTC বাহিৰত থকা বড়োসকলৰ কাৰণে হয়তো খুব মানে আমাৰ বড়ো জাতিৰ যিটো কালচাৰ লেংগুৱেজ এইবিলাক প্ৰতিষ্ঠানৰ ক্ষেত্ৰত বহুত আগবাঢ়ি যাব। सोरखारनो हाथियार गथायनाय हाबाफारियाव नुजाथिदोंमोन आसामनि गिबि मन्त्रि सर्बानन्द सनोवाल लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि प्रमद बर' बिथांमोना। बे बुब्लियावनो एबसुनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बेबायदिहाय फोरमायथियो। मालायनि नारसिननाय, मालायनि गादबनाय बा बेबायदि माखासे थासारियाव बर' हारिनि रांखान्थि समाजखान्थि गासैबो थेर बेथेर जालांबायमोन। दा बेखौ जोङो गोदानै दाफामफिननो थाखाय मोजां खालामनो थाखाय बयबो जानजि खाफ्रानानै खौसेयै नाजानांगोन। जेला न'नि सासे जोहोलावा न'नि सासे फिसाया बाहेरायाव थांनानै थायो आरो बिनि जिउआ अराय सम अलखदाव थायो, न'खराव मालाबाबो सान्थि फैया। दा दिनै NDBनि सेंग्राफ्रा जेला न'आव थांगोन, गावनि बिमा बिफाजों गोरोबहैगोन, बिब' बिनानावजों गोरोबहैगोन, बै न'खराव मोनसे गोजोन आरो स्टेबिलिटि फैगोन आरो बिनि उनावनो जौगानाया मोनसे मोजां दिग लागोन। रुपहिनिफ्राय खौरांगिरि मनिल दैमारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बाक्सा अदिबिद्या परिषदनि 7 नं इउनिटनि गियान जात्रा हाबाफारिया जोबनानै थांबाय। बोसोरफ्रोमबो बाक्सा फरायसालिफोरनि नायगिदिंगिरिनि सिङाव थानाय बाक्सा अदिबिद्या परिषदनि 7 नं इउनिटनि गियान जात्राखौ खुंबोबाय थानाय जादों। हाबाफारिखौ बाक्सानि सिङाव थानाय मानास चौकीयाव खुंनाय जायो। हाबाफारियाव गासै गं 13 फरायसालिफोरनि फरायसाफोरजों लोगोसे गाहाय फोरोंगिरि आरो आखान्थि फोरोंगिरिफोरा मैखोम बाहागो लायो। गियान जात्रानि हाबाफारियाव सावगारि बोनाय बादायलायनाय आरो फरायसालिफोरनि फरायसाफोरनि दारै मोसाग्लांनानै दिन्थिफुंनायखौ मावफुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बेजों लोगोसे मानास चौकीनि मिथिंगायारि नुथायफोरखौबो फरायसाफोरनो दिन्थिनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। ब्युरो रिपर्ट बड'लेण्ड खौरां। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननानै जोंनि रादाबखौ एसेबांनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। हेभ ए नाइस डे।